लोगोफोर जय हिन्द लोगोफोर आङो दिनै नोंसोरनो ओरैबायदि मोनसे समायना जायगा देखायनायदो बे जायगाया नाथाय आं नोंसोरनो दिनै फार्स्ट माने हराव देखायगोन हराव बांद्राय मोजां नुनाय नङा थेवब्लाबो बे जायगाया जोबोर समायना बेनिफ्राय आं नोंसोरनो बे जायगाखौ सानाव देखायफिनगोन गासै माने बेकग्राउन्ड गासै उनथिंनि जायगाखौ आं नोंसोरनो सानाव देखायफिनगोन बेनिफ्राय लोगोफोर मा जाखो मैया आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन मा भिडिअ एट्राक्सननि बागै दिनैनि दिनाव सोरबा सोरबा सिख्लाफोरा माने बलिउडनि हिर'इन हलिउडनि एक्ट्रेसफोरा आरो सोरबा सोरबा माने लेडिसफोरा मा एट्राक्सननि थाखाय सार्जारि खालामो होनना बेयाव गोबाङा बुजि मोनदो गोबाङा बुजि मोनाखै गोबाङा गाज्रि कमेन्ट लिरदो जोंनिया माने बेफोरबायदि भिडिअ खालामनो थाङोब्लाबो आङो बेफोरबायदि भिडिअ खालामनो थाङोब्ला मा जायो मिथिबायना सोरखौबा जावनाय सोरखौबा मायबा बुंनाय उमुखखौ जावाबानो थानो हाया नामा जोंनिया बेफोरबायदिसो लोगोफोर आङो गोबां भिडिअ बानायनो थाबोयो माने नोंसोरखौ बुजायनो गोनां नाथाय जोंनि मानसिफ्रा मा होनो नोंहा जावनाय सानफ्रोमबो माने जावनायखौल' नुयो बेनि थाखायनो गोबां माखासे भिडिअखौ लाबोनो हाया बेनि थाखायनो आं गोबां भिडिअखौ लाबोआ माने बुजि मोना नालाय दा एट्राक्सन आं एट्राक्सननि बागै बुंनायावनो मा होनदो नोंहा उमुखखौ बुङाबानो जाया थौले बुजियो गोबां मानसिया नाथाय गोबां मानसियानो बुजिदो आरो बेनि गेजेराव मा जादों मोनब्रैसो कमेन्टआ मा फैदो अब्ला दा सिख्लाफोरा बेफोरबायदि गाव माने थाफ्लि बिखा देखायनानैसो भिउ जायोब्ला अब्ला बि भइस आरो इंलिश मेकारनि भिडिअआ मानो भिउ जायो होनना बुंदो आङो सासेल' गथ'आ लिरनायमोनब्ला सानगौमोन बे गथ'आ ओरैनोसो लिरदो खोमा रोंनानैब्लाबो मोनथिनानैब्लाबो नाथाय साब्रैया लिरदो बि भइस आरो इंलिश मेकारनि भिडिअ मानो भिउ जायो अब्ला बिसोरो माने साब्रैया लिरदो माने बिसोरो रोंमारा लोगोफोर अब्ला आङो बि भइस आरो इंलिश मेकार फंबायनि भिडिअ मानो भिउ जायो अब्ला आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर आङो फार्स्टआवनो बि भइस आरो इंलिश मेकार फंबायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सेलुट खालामगोन मानो होनोब्ला इंलिश मेकारा जोंनि बर' हारिनि सासे इन्टारनेशनेल इउटुबार आरो बि भइस फंबायाबो मानाहुआ जोंनि बर' हारिनिफ्राय सासे गासैजोंबो सिनायजानाय सासे इउटुबार बि भइस आरो इंलिश मेकारा बेनिखायनो आङो आंनि गोसोनिफ्राय बि भइस आरो इंलिश मेकारखौ माने सेलुट खालामो लोगोफोर खोनासंदो इंलिश मेकारनिया मानो भिउ जायो लोगोफोर जायफोरा बुजि मोनाखै जायफोरा कमेन्ट हरदो इन्टारटेनमेन्ट होनना बुङोब्ला मा बुजियो दिनै इंलिश मेकार फंबायनि भिडिअ ओरैबायदि इन्टारेस्टिं दङ रमान्टिक हट बेनिफ्रायबो साबसिन इन्टारेस्टिं दङ मानो होनोब्ला फंबाया मा किसु बाथ्राखौ भुल बुंनानै कारेक्सन खालामफिनो अब्ला नाया मानो इन्टारनेशनेल नायो दिनै इंलिश मेकारा फंबायनि भिडिअखौ माने इन्टारटेनमेन्ट ओरैबायदि गोसोआ गोजोनो माने खेबसे नायखांनायनि उनाव खेबनै खेबथामबो नायो आंथ' सम लानानै बेनि बुंनाय स्टाइलखौ ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो माने मोनसे भिडिअखौनो खेबथाम गाहाम जालाङो अब्ला नाय इन्टारटेनमेन्ट जोङो मानसिया माखौ मोजां मोनो इन्टारटेनमेन्ट जोङो कमेडि माने गोसोखौ माने कमेडिया जोंनि गोसोखौ ओरैबायदि मोजाङै बोनो हायो जेरै दा फैला आदामोननि मेन्डेला आदामोननि कमेडि बुंनाया फैला आदा फैबानो माने माबा मोनसे कमेडि बुंसिगोन इन्टारटेनमेन्ट खालामसिगोन मानसिनि गोसोआव इन्टारटेनमेन्ट माने कमेडि बा बेफोरबायदि फाल्तु बुंनाय बेफोरबायदिया मा मानसिनि गोसोखौ जोबोर बोनो हायो दा बि भइसनियाबो सेम बि भइसनिखौबो नाय नोंसोर केमेरा हमनायनिफ्राय लानानै स्टार्टिंनिफ्राय लानानै बेसेबां इन्टारेस्टिं जेसेबां मोजां मोनो नायनानै थिग बेफोरबायदिनो सोरनियाबा हट देखायनानै गोसोखौ बोनाय सोरनियाबा कमेडि खालामनानै इन्टारटेनमेन्ट खालामनानै गोसोखौ बोनाय जोंनो मा मानसिया हट आरो रमान्टिकखौ नायाब्लाबो इन्टारटेनमेन्ट जाय कमेडि बेखौ मानसिफोरा बांसिन नायनाय जायो अब्ला बि भइस फंबाय आरो फंबाय इंलिश मेकारनियाव मा दङ फंबायमोन मानसिनि गोसोखौ बोनो हानाय मानसिनि गोसोखौ बोनो हानाय ओरैबायदि माने मोहिनी दङ बिसोरनि बुंनाय स्टाइल बि भइसनि केमेरा हमनाय स्टाइल केमेरा हमनानै बुंनाय स्टाइल खारनाय स्टाइल दैयाव गोलैनाय बुलायनाय इन्टारटेनमेन्ट नंगौना नङा बेफोरो मा जाबाय मानसिनि गोसोखौ बोनो हानानै इन्जय खालामहोनो हानाय भिडिअ इंलिश मेकारनि भिडिअआ मानसिनि गोसोखौ बोनानै माने इन्जय माने खुसि खालामहोयो मिनिहोयो रंजाहोयो बेफोरबायदिनो बि भइस फंबायनियाबो मानसिनि गोसोखौ बोनो हायो केमेरा हमनायनिफ्राय लानानै बुंनाय स्टाइलनिफ्राय लानानै खारनाय बायदिसिना भिडिअ देखायनायनिफ्राय लानानै मा मानसिनि गोसोखौ बोनो हायो ओरैबायदि बोनो हायो बिसोरनि भिडिअआ मानसिनि गोसोखौ माने जोङो मानसिया सानफ्रोमबो इन्टारटेनमेन्ट भिडिअखौ बांसिन नायखायो जेरै कपिल शर्मा नायगोना नाया इन्टारटेनमेन्ट गासैयावबो जोंनो मा इन्टारटेनमेन्ट नांगौ गोसोखौ खुसि खालामनो थाखाय मिनिनो थाखाय अब्ला बिथां फंबाय इंलिश मेकार आरो बि भइसनि भिडिअआ मा जोंनि गोसोखौ इन्टारटेनमेन्ट खालामनानै जोबोर बोनो हायो बेनि थाखायनो बिसोरनि भिडिअआ जोबोर भिउ जायो फंबायमोन नोंसोरदि जा बुंदोंमोन आंखौ हटआल' जायो नामा हट खनसेबाल' भिउ जायो नामा इंलिश मेकार आरो बि भइसनियालाय मानो भिउ जायो ना इन्टारटेनमेन्ट बिसोरनावबो इन्टारटेनमेन्ट दङ बुजिबाय बिराद इन्टारेस्टिं दङ अब्ला लोगोफोर आङो नोंसोरनो बे जायगाखौ देखायगासिनो
ओरैबायदि समायना लोगोफोर आरायना सासे आजा भिडिअखौनो बानायनाया जोंनिया माने माइबा मोनसे सोरखौबा बुजायनो थाङोब्ला माने सानफ्रोमबो नांलायनाय एक्सप्लेन खालामनो थांनायावनो जोंना नांलायनाय जायो आसरित आरो ओरैबायदि बुजि मोनि मानसि दङ खालामबानो सोरजोंबा नांनो थांनाय सोरखौबा जावनाय बेखौल' सानफ्रोमबो नुयो मानो आसरित मोनो आङो मानसिफोरनि साननाय हनायखौ आरो सोरबा बेफोरबायदि बुंनायाव आंखौ जावदो होननानै सोरबा भिडिअ बानायोब्लाथ' भाइ आं इखौ नमस्कार होखायोलै आरो आङो दिनैनि दिनाव फंसे बाथ्रा बुंगोन लोगोफोर बे जायगाखौ नाय ओरैबायदि समायना लोगोफोर बेनिफ्राय आं फंसे बाथ्रा बुंगोन जोंनि बर'नि रस्टारफोरखौ आङो मानियो भाइ सेलुट खालामो जोंनि बर'नि रस्टारफोरा जायफोरा फट' इडिट खालामो रस्ट खालामो बिसोरो जोंनि बर' जानाङामोन गुबुन हादोरनि जानांगौमोन ना ओरैबायदि माने बिसोर गिदिर मानसि जागौमोन ओरैबायदि टेलेन्ट दङ जोंनि बर' रस्ट खालामग्राफोरा बबेनिफ्राय मा सल' लाना फैयो बबेनिफ्राय माबायदि क्लिपखौ लाना फैनानै ओरैबायदि माने इन्टारेस्टिं रस्ट बानायो आं मानियो दे ओरैबायदि मानियो आं जोंनि बर' हारिनि जायफोर रस्ट माने फट' इडिट खालामनानै मिउजिक सोयो आं नोंसोरखौ भाइ एकदमबारे आंनि गोसो गोरबोनिफ्राय सेलुटलै भाइ आं नोंसोरखौ मोजां मोनो माने बिराद डेन्जार बानायो नोंसोर टेलेन्ट दङ नाथाय जोंनि बर'नि थाखायसो मा नोंसोरो माने सिनाय जानो हायाखैब्ला जोंनिया बेफोरबायदि रस्ट खालामोब्ला केस होनो नागिरो बायदिसिना नङा नोंसोरो केरिमिनाटिनिबो सायाव बायदिसो नाथाय केरिमिनाटिया जेसेबां फेमास नंगौना रस्ट खालामो नाथाय जोंनि बर'आव मा जाया बेफोरखौ मोजां मोना जोंनि बर'आव बेफोरखौ मोजां मोना गाज्रि मोनो मानो बेफोर बायदि खालामदो केस होनो नागिरो नाथाय नोंसोरनियाव ओरैबायदि डेन्जार टेलेन्ट दङ आं नोंसोरनि टेलेन्टखौ मानियो दिनैनि उन्दै फंबायमोना जोबोद टेलेन्ट बेफोरबायदि मबाइल बा रस्ट खालामनाय सल' बरननानै इडिट खालामनानै सोनाय आसरित मोनो आरो मानियो आं बेनिखायनो आं गासै जोंनि बर'फोरनि रस्टफोरखौ बुङो माने गुबुन जायगानि जानायब्ला नोंसोर गोबां फेमास जागौमोन गोबां गिदिर मानसि जागौमोन नाथाय बर'आवहाय नोंसोर जानो हागोन आं बेखौ मिथिया लोगोफोर नायदो ओरैबायदि समायना अरे उधर भी बढ़िया रहे ना देखाओ एक बार देखाओ उधर या इधर देखाओ कितना सुंदर है लोगोफोर आं नोंसोरनो बेखौ देयाव देखायगोन पुरा गार्डन गोजा आ जाओ इधर अभी यहाँ से चलता हूँ हम ओरैबायदि समायना आयौ मस्त लग रहा है ना ओरैबायदि समायना लोगोफोर आयौ नाय लोगोफोर माके देखो को वाह ओ उधर साइड में कितना मस्त लग रहा है ओहो छोड़ दे बस मेरे को दे वाव लोगोफोर नायनाय बेसे समायना नुदो देयाव ओरैबायदि समायना नुगोन बेखौ लोगोफोर बैयो जाबाय जिम बेयो जिम बे दा जिम सोलिगासिनो जिमा बेनिफ्राय नाय बेसेबा समायना लोगोफोर आं नोंसोरनो देयाव देखायगोन लोगोफोर ओरैबायदि समायना बे आं नोंसोरनो देयाव देखायगोन बेखौ